जे जों तारमाने दिनै रिजनाल पार्टी खालायनो ना आं आगेबो गोबां माइरा आइपिपि खालायब्रो फाइजा गोबां मा सिनिजा बरक दङ जों गोबां मा खस्थ' खालायले जा हाय जों दिनै आइपिपि नो जे आसुक सापर्ट खालायफायमानि परे सरकार तुबिरु भैया ताबो गोबां मा बरक खस्थ' खालायजाक दङ किन्तु सरकार तुबु माने परियो सिनि जे अधिकार मानथाय सानमानि जों मानदिया से बिनि क्षेत्र ताबो सिनि बुबाग्रा फाइ सपाया जे जों ग्रेटर टिपालेन सनाव अनेक बड़ कन्फ्यूजन टिपालेन एवं ग्रेटर टिपालेन तामो आगे एनसी सानो 50 টাকা बुआग्रा साहा जे ना आनी टिपासरनि बागे आनी राज्यनि बागे আমি 50 টাকা দিয়ে হই না আমি 100 টাকা চাই 100 টাকা সিনা নাই সিনি বরফনি বাগে 50 টাকা जों कुलु गया से बिनि बागे ताइबो गोबां सिनि जे मानथाय दंनायनो जों जतसे जों माना नांनाय से बिनि कारणे जे दिनि आदायनो गेदार टिपालेन आदाय खायनायनि बागैनो जों तामा फायना একটা জায়গা जों फायना नांनाय से कायसा জায়গा हदने दिनै कोनो राजनीति जेमन बीजेपी खाय दङ सीपीएम कांग्रेस तृणमूल गोबां विभिन्न पार्टी खायनाय दङ सिनि बर'आव बुवाग्रा साहा जे ना निनि मानथाय निनि थांनायनि जिनिसनो माननायनि बागै हालाय एकमात्र जों একটা জায়গা फायनांनाय ताबो प्रश्न हदने सिनि आगे मानथाय दाबि खायनाय हदने बुसारक साननाय दङ जे सिनि मानथाय मारना हिने ताबो जे सिनि तिब्रा जिनि जे ताव साननाय हदने सिनि बफासे ताव निनि बासानि बागैनो अधिकार थानाय दङ से बफावासरा सिनि बुबाग्रा ताबो जुरिस नि परिवार नि बफासे बिनि बासानि बायनो अधिकारनो सानाय दङ बिनि बासानि जागानो सानाय दङ जुरिस से बफा साननानै बिनि परे जुरिस से बासारा बफाना जुरिस समर्थन खालायगे नालाय से बासारा बिनि बासाव कोनो लाभ करे कारण था तुलिलां करप्शन नाय माने कारण था तार माने बीजेपी रा जोंनि किरियो सुजाको तिनि मासानाय जारा तिनि बुबाग्राना हामजाकनाय जों लास्ट पर्यन्त तङै फुनंनाय जों बुबाग्रानि कगनो खनाय थांनाय जे बुबाग्राना हामजाकनाय लास्ट पर्यन्त तंनाय होइलाना सावो गांसाना मसङो जों तामनि बागै फाइट माखलाय चिनि फाइट उनखा चिनि अस्तित्व रक्षानानि बागै फाइट अमनि बागै चिनि जाति दफाना बुबाग्रा कयो थामसांदि तिनि 40 साब्रुमबो जों 15000 भोटार दङ जों जदि थामसांगै हुनुकला चिनि 40 साब्रुमबो केबो जोंना हारायनानि क्षमता करे जों जदि थामसांगै हुनुकला अमनि बागै तामनि बागै जों बुदुना मान कारण चिनि अधिकार चिनि मानथायना मानानि बागै जों बुद रहो 70 বছর ধরে जों बुद रहो बयनिबो साना माजानानि बागै ताबनि चिनि बुबाग्रा नायो जे 40 मनोबो 40 साब्रमबो तिप्रासा बसानाय अ तिप्रासानो जों जितिरनानि बागै जों तियार मांनाय ताहुग्र साना मुसुङो चिनि अधिकार तामो चिनि मानथाय तामो चिनि गोबां मानथाय दङ जदिस जों नायहला जों नंगौ दिनै बीजेपी सरकार सावो सबका साथ सबका विकास और विकास दिनै त्रिपुरा सारियाव करे बाहायके करे दिनै जों नंगौ दिनै एडीसी एरिया हो तामो बागजाक मुफुक बागजागो लाख बागजागो पुन बागजागो किन्तु दिनै आहतला हाय जागाराव हो जेनारेल एलाका तामो बागजाक लैपटप बागजागो स्मार्टफोन बागजागो तारमाने तामनाय चिनि बिसाबितिरो मुसुक लाख तालुकफोर किन्तु वानसारकाय बरनि बिसाबितिनो तामरनाय कम्पिउटार साइन्स उन्थुक इंजिनियर उन्थुक डॉक्टर उन्थुक बराबर सिमामनाय नायो अबनि बागै बे जागा तहासिं बर सबका साथ सबका विकास नों वानसुगै नायदि अबनि बागै जों फाइट खालायो चिनि बुबाग्रानि लगे तङै चिनि बुबाग्रा सावो चिनि त्रिपुरा साबो मानथाय अधिकार कन्स्टिट्यूशनल राइट जो संविधान अधिकार जों तांनि माया 70 বছর ধরে अबनि बागै जों फाइट माखलायो दिनै आं साना मुसुङो दिनै बुबाग्रा पर्यन्त सेब करे दिनै
पର୍ଯ୍यन्त सेफ्टी करे जे दिन जोंनि बुथनि इलेक्सननि रेजाल्टनि कामांफोर असमय एसडिएम अफिसाव थांनानै जराह बुबाग्राना एटेक खालामनानै बागै नायमानि जों बगिया पाकबो असमय बुबाग्राना एटेक खालामनि नायो पाक पର୍ଯ୍यन्त कायसाबो एरेस्ट होया सीसीटीवी फुटेज दङ